हेलो लोगोफोर गुड मर्निं लोमजालायबाय नै दा एसे फार्मासियाव थांनो नागिरदों एसे मुलिफोर मोजां मुलिफोर मोनो खोमा बा बिजिफोर लानानै फैनो हायो खोमा एकदम मोदोमफ्राबो मानलुनाय जाजोबदों आरो सिथर जालाजोबदों नै आखाइफ्रा नै खुरनानै दोलाजोबलायबाय हनै सेस मानलुजोबदों आरो बे मोदोमानो थाम्फै अरनायबो नङा माबा नङा नै एलार्जि बायदिबो जादों खोमा ओमफ्राय लोमजादोंबो आरो दाखालि अखा सिजाबाय थानाया एसे लोमजानानै दं आं दासो सिखारदों ओमफ्राय नै जोंना एक्ट्रेसआ ओरै देलायगासिनो आरो बेहा देलायगासिनो आंहा दासो सिखारदों बेहा दासो मालाय मालाबानो सिखारनानै देलायगासिनो आंहाथ' ओंखामबो जानो हाया माबा दासो सिखारदों आङो मोदोमानो अयथासार मानो आरो दा जोङो थांगोन फार्मासियाव थादो बिदिब्ला लोगोफोर आंबो एसे सिखारनानै मोखांफोर सुलाबायनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम जोङो दिनै मा खालामो फार्मासियाव मा मोनो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना थादो बिदिब्ला लेट्स गो देलायखांबाय नै बेहा गोबाव नांखागौ आधा घन्टा लाबाय नेगासिनो आं आंखौसो होनगासिनो बेनोगोनखा फैद' देलायनाया दाबो जायाखै नामा हनै आइयो देलायफामबाय थायो जाबाय फुदै फैदो थांसै आंनाथ' देलायनाङानो ओरैनो जायो हिन्जावफोरनि देलायनायखौ 1 घन्टा 2 घन्टा नेखानांगौ फैदो ओंखारबाय दे जोङो थालामारिसिगोन एबारै माथो नुदानसै नै ओंखारबाय जोंना हस्पिटालाव थांसै जोङो दायो गोजौनिफ्रायसोखा ओंखारनांगौआनो जानला मोनला फैद' लोमजाग्रायानो नै थाबायग्रोबाय बेहा सिगां मैगङानो गारि लाना फैयो आरो मालायफोरा गारि थांबा जोंना एकदमबारे आथिंसो थाबायना थाङो दै नाजावनो रेडि थाखाबाय नै दै नाजावनांगौसो ओरैनो लामायावसो दैयानो सरकारनि मोननायनो दैया सानसे फैयो सानसे फैया दैयाबो थांगासिनो जोङो दायो थांगासिनो फार्मासियाव थांनाय जायो ना हस्पिटालाव थांनाय जायो ना फार्मासियाव थांसिगोन थांगासिनो सानैबो थाबायलांगासिनो एकदमबारे आथिंसो ओरैनो लामाया एकदमबारे गाहाय जानानै थाखायो ओरैहाय लामायानो ओरैहाय गोजौ जों थाबायबोनायनि गोजौ दाबो मोनैया जा गोजान ना लामायानो सिथरबो जालाबाय थादों बेना आखाइफ्रावनो एकदमबारे नै जों थांगासिनो बै गोथां जोंबाय थानाया बेहायनो थाबायगासिनो जोंहा फार्मासियाव मुलि लांबोबाय जोंहा लामाफ्रानो सान्दुंआबो गोसाथारना दा लोगोफोर दायो जोङो मोनफैबाय रुमाव फैफिनबाय नै दायो मुलिफोरखौ लाबोबाय आरो नै बेखौ जासिगोन दायो मुलिफोरा देखायथ' नै दैफोरबो मोजां लोंनो हाया नालाय बे ORS खौ लाबोबाय नै मोननै लाबोखाबाय
दैखौनो लोंनो हाया आरो ओमफ्राय बे जाहैबाय लुज मसननि टेब्लेट ओमफ्राय नैबे गेसनिबो लाबोबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय बे स्किननि बेयाव माननायनि बेखौ लाबोबाय आरो एकदम बडियानो मानजोबदों नै सिथर जाजोबदों माबा थाम्फै अरनाय बायदि सिथर जाजोबदों आरो हरसे उन्दुनायाबो थिग गैयिनि थाखायनो मेगनफ्राबो जि गाज्रि बोरैबा हामलं लायखाबाय ने ओमफ्राय हरै नै बाल्थिं माबा माबि मा लाबोखो जोङो दाखोर हखांग्रा बिलाय मग ओरैनो मैगंफोर लाबोलाबायबायना कास्टमार बाल्थिं बेहा बाल्थिंखौ लाबोबाय नोंहाबो लोङोबा मोनसे लोंदो लोंनांसिगोनथ' आरो मोनसे लोंलायदों दा सोना हरनो Habis ini beli waris ke sini mau sini dong. Terus semua. Kembalinya. Masih moजां. ओरैबो मैगंफोर एरि लाबोबाय मैगं एरि आलु दङ माबा आलुखौ मा होनोमोनलाय कानाडायाव हा कानाडायाव मा होनोमोनलाय आं मिथियालै आलु गादे होनो कानाडायावथ' दाबो मिथिया रायलाय नोंबोथ' रोङा ओमफ्राय माबाखौ सामब्रामा मा होनोमोनलाय दहाय खिथानाय मा होनोमोनलाय बावबाय आं हिरुलि जानो नै थामनिफ्राय आं रोंबा फोरोंनांगोन दे नोंसिनोबो आंथ' दाबो बुजियो रायलायनो रोङा बेहा मालाय रोंजोबो आंहाथ' जेबो रोङा फुरिया मायाव देरगोना बायसो मबाइलखौ नै दाखोर हुखांग्रासो दोनथारबाय आं अखां गारि फान्दिखौ नै बेखौ लोंसै नै लुज मसननि टेब्लेटखौ लोंसै दा बेखौ टेब्लेटखौ लोंग्रोसै ना माने ओंखाम जाखांबायना बेखौ लोंदो मानि होनदों टेब्लेट खिनायनि मोनसे दंमोन ना फिसा फिसा लाबोनांगौमोन खिनो हायि जागोनबो बाजार जागोन हाबु जानांगौ फिसा दंबावोमोन ना न' जागोन फिसा लाबोनांगौ दुरबललै देहायानो मैयाजों दिनैजों थांनो हायासै खामानियाव साननै जाबाय खामानियाव थांनो हायासै टमेट' जाबानो गेस्ट्रिक जायो माबा टमेट'खौनो गारनांसिगोन जानायखौनो टमेट' जाबाय गेस्ट्रिक जाना होबाय गैया थांनो हायासै थुंग्रिया माबायदि बेलाय थुंग्रिया माबायदि मलम बायदिसो बे मोदोम माननायनि मोदोमानो मानलुजोबदों मा जादोंथाय थाम्फै अरनाय बायदिनो सिथर गोसोम जाजोबो मानजोबो हरसे उन्दुनो हाया खामानि मावना जाग्रा नोङो जाबावनो खामानि मावनानै जादो नोंहासो जानो फैदों दा मावनो जानो बोरै जाबावनांगौ जाखो खामानि मावना जाग्राया बोरैबा जाबाय मानसिबाथाय बिदिनो दसेनो मा जायो मा मायो गोथाव लोंनांगौआ गोथावथार बेयो माखौ देखायबाय थाखो सोरबासोलाय गेस्ट्रिकआ माजों मोजां जायोब्रा माजों हामो आंनालाय माथो मुलि जाबाबो हामनो रोंला देहाफ्रानो रानख्रबलांजोबलायलांबाय ओंखाम जानो हाया मानो हाया नै गेस्ट्रिक जाबाथाय ओंखामखौनो जानो हाया एसे लोमजाबाथाय आंना मा जायो ओंखामखौनो एकदम जानो हाया आरो दैफोरखौनो लोंनो सुखुवा बेनि थाखायनो बे
ORS खौ लाना फैनानै लोंफैबाय आरो दाखालिबो बिदिनो जाखांबाय ORS लोंनानैसो एसे मोजां मोनदों दैखौनो एकदम जि गाज्रि मोनामनाय मोनोमोन आरो बेहा जालाबायो मालाय जेरै मेरैनो जायो बे माला जानो होननाय जाजोबो मादै गासिबो गारानोलाय जाजोबोलै आंल' जानो हाया आं जानो हायैखौ बे जाजोबो आरो गासिबो जानांगौना माबायावथ' बेंगालराव फैनाय टाइमाव न'निफ्राय फैनाय टाइमाव ट्रेनाव आंहा ओंखाम जानो हाया बेहा एकदम जायो मा मोनजायो बेहा माला जालायखांलाय खननैल' जादों खननैल' जानाय खेबनैल' खननै नङा एफा जानानै आं जानो हायैखौ बे जाबोजोबदों आरो बे जानायानो आंनाव उदै बुंलायखायोमोन मोनामनायानो मालायफोर जानायखौ बोरै जादोंसो नंलाबायोमोन आं जानो हाया मानो हायानो दा एसे जानो हाफिनबायमोन नै साननै जालायबाय आरो बिदि जाफिननाया मा जाखोथाय देहायानो बोरैबा जाबाय दुरबल जाबाय बे सिगाङाव हस्पिटालाव थाबाय थानाया बोरैबा जाबायना दुरबल जाबाय मोदोमफ्राबो बोरैबा जालाबायबाय स्किनफ्रा सिथर जालाबायग्रा जाबाय जेबो जायामोन आंनाव बिदि जाफेरामोन दा बोरै जालाबायजोबखो बोरै जाबावनांगौ जाखो माजोंबा मा मोजां जाबावगोन दे बिमा ओरै माबायाव फुनना होलाय बिखुङाव फुनना होलाय बिखुङाव गैया गैया नायलाय बेखौ नुवाखै नोङो फुनना होनो बानायानो गैया आंखाय नुवाखै गैया गारा फुननानै थिनो बियो जानला मोनलानो गैयाखै नायलाय नोङो गस्लाया बोखोनानै इस नोगोद रागा जोंबायलै बियो रागा जोंबाय बियो नायलाय मा बेलाय मा बियो खास्रा सोग्रा माला लांफैबावगोन रा बेखौलाय धोद गाबोन लांफैगोन दिनै लांफैगोनल' होनबाय थायो नोगोद रायबाय बियो आंखौ बेखौ लांफैहोयैनि आंहा बुंहरगासिनोखाय बेखौ लांफैदो होननानै जा रायबाय थायो आंखौसो गावहा रायलायनो रोंबा रायहरथारसिगौ नामा कानाडा सोलोंदोब्रा थाबनो रायखावलाबायहरदो खामानि मावदों दिनै बिराद मावसोथारदों बेहा आंहाथ' जेबो मावनो हाया लोमजानायानो खुनुरुखुमजों खर'खौ थिखांनो हायो आरो मावलाबाय थादों बेहा रुमाव ओरैनो थाबाय थानाय जायो नालाय रुमखौ फोसाबनांगौ बेहा आंथ' जेबो मावनो होआखै खर'आनो एकदम गिलिरसो मोनगासिनो बै बाल्थिं गिदिराव लाबो ओरै सिङाव बेयाव लखबदोरा नैबेखौबो ओरैनो लाबोदों बे नै जि सुनायाव होआ माया बेखौ होदों नोङो मावदों जि सुग्रायाव होग्रा बे कम्फर्ट ओरैनोसो लाबोबाय ओमफ्राय होआबो मायाबो मा जाबावो दिनैलाय ओंखामा मा जाबावो दैया फैदोंना फैयाखै नायलाय दैयानो फैबावा दैयानो गैया रुमाव दा सानसे बादसो फैयो दैयानो माबायदिथाय माबायानो जायगायानो जि सुफ्रांनानै लाबाय दैयानो गैया दायो ओंखाम संनोनो मा जाबावगोन जाखो माला लोमजागाबावगोनथाय डिउटियाव माला थांफिननो हाबावगोन फैसा थाखा खामायनो फैनाया माथो लोमजाबायसो थाबाय बोरै जाबावनांगौ जाखो
ले नै दासो ओंखाम संना मोनजासिगोन एबाराव दैया नै गाहायावसो आजावनांगौ बाहाय आजावहैगासिनो नै वाटार साप्लाइ फैबाय